46 बिलाइयाव दङ दे देवेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङा जोंनि नोलोबारि बर' गुदि थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथाङा लिरदों जाहैबाय मेंनो रोङै थुनलाइयारि रुंसारि अमरेन्द्र स्वर्गियारि थैनायनि उनावबो बुहुमनि जारिमिनाव जायनि मुङा सनानि हांखोजों लिरनानै दोनजादों बै गेदेमा बिथांमोनहा दिनैबो गोथां बर' माहारियाव बिथांमोन बादि गेदेमा सुबुंनि अनजिमाया आसियावनो सानजानाय बर' माहारियाव गेदेमा सुबुं गोबां दंमोन नाथाय दिनै बिथांमोनहा जोमैनि आन्दोआव सनानि हांखोआव थाखोमानाय गुमुरखौ जों सिनाय रोङासै जायनि थाखाय बर'नि गोबां गेदेमा जोहोलावफोरा जोंजों दिनै बावगारजानाय अमरेन्द्र स्वर्गियारि बिथाङा बेयाव एसे गोरोन्थि जादों दे नोंथाङा मंगलदै जिल्लानि सिङाव थानाय सिकनमाटी खाउरी बस्ती भकतपारा बेखौ एसे फोसाबना लानांसिगोन आरो बेयाव एसे गोरोन्थि जालांदों आं जेखौ गुबै बेखौ बुंबा मंगलदै जिल्लानि सिङाव थानाय सिकनमाटी खाउरी बस्ती भकतपारायाव बिथांनि गुबै जोनोमा बेयाव होनाय मथे नङा गुबै जोनोमा 1948 मोन नाथाय बेयाव जितु 1952 होदों बे जाबाय स्कुल डकुमेन्ट्सनि बायदि जादों आरो दे बेखौ एसे नोंथांमोना गोसोआव लाखिगोन आरो फोसाबना लाखिगोन गुबै जोनोमा 1948 मायथाइ आरो स्कुल डकुमेन्ट्सआव 1951 मायथाइनि 1 अक्ट'बर खालाराव जोनोम जायो बे स्कुल डकुमेन्ट्स बिथांनि बिफानि मुङा गारजा स्वर्गियारि आरो बिमानि मुङा अंगि स्वर्गियारिमोन बिथांमोननि गोरबोआव जोनोम मोननाय 7 गथ' गथायनि मादाव अमरेन्द्रआनो नेवथोन फिसा बिथांमोनहा बिदा फंबाय फारियै बिस्ति हास्ति गान्दुरी देवेन आरो भबेनमोन अमरेन्द्र बिथांनि जोनोमा बिस्तिबार बारायाव जानायलाय बिमा बिफाया अननायजोंनो बिथांखौ बिस्ति मुं दोनदोंमोन दुइसिन फंबाय भबेननि अनगायै 2 फंबाय आरो 1 बिनानावा अमरेन्द्र बिथांनि सिगांनो बे बुहुमनिफ्राय बिदाय लालांबाय गारजा स्वर्गियारिया सोलोंथाइनि गुमुर मिथियै सासे नेहाद गरिबमोन अमरेन्द्र बिथांनि सांग्रां आरो फरायनो गोसो जानायखौ नुना बिगुमै दाबर बसुमतारिया न'आव लांफाना गामिनि NC नलबारि गुदि फरायसालियाव मुं थिसनहैना फरायनायखौ जागायहोयो बबेखानि बिथाङा नगाव जिल्लानि सालनानि रेखा पाहार गामिनि लेफ्टेनेन्ट केशव सांमानि गिबि फिसाजो मेरि माराकजों 1974 मायथाइयाव हाबा जायो जुलिनि उनाव 1977 मायथाइनि 22 नभेम्बर दानाव बिथांमोननि गोरबोआव नेवथोन फिसा राजा स्वर्गियारिया जोनोम जायो बिनि उनाव फारियै लाटुमनि आरो तुतुमनि 2 फिसाजो मोननो हायो बिथाङा फोरोंगिरिनि हाबा मावना 3 गथ'नि इयुन सिमांजों सुखुनि संसाराव आगान होदोंमोन नाथाय हथ'सिरा समा बेखौबो सहायनो हायाखै मानोना आसार दाननि सोमखोर अख्राङाव जोमै साग्लोबनाय बादि बिथांनि अनजालि बिसि मेरि माराकआ मिथिस'हायै मेलेमनि बेरामजों नाख्रेबजादोंमोन अमरेन्द्र स्वर्गियारि बिथाङा बेरामखौ फोसाबनो गोबां नाजादोंमोन नाथाय फेलें जादों गुमामा 1996 मायथाइयाव अनजालि बिसि मेरि माराकनि अबथिरा बिदाय लालांनाया बिथांखौ बैथा गैयै गंसे दिङा बादि राहा गोथे खालामो थार आरो गोख्रों सानस्रिजों जुजिग्रा बिथाङा अब्लाबो जिउनि हान्थिनाय लामायाव थाद'आखै बिथाङा गथ' गथायनि इयुन आरो आद्रा जिउनि सिमांखौ फोलोमनो जानजि खाफ्राना 1998 मायथाइयाव गामिनि सासे आइजो अकनि बाग्लारिखौ जिउनि नैथि बिसि महरै हाबा खालामो गुदि फरायसालिनि सोलोंथाइखौ उथ्रिना 1961 मायथाइनिफ्राय 1963 मायथाइसिम 1 नं नलबारि गेजेर फरायसालियाव फरायो 1964 मायथाइयाव उदालगुरि गोजौ फरायसालियाव मुं थिसनना 1968 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ उथ्रियो बिनि उनाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय तेजपुराव थानाय दरं कलेजाव मुं थिसनहैयो
बिथाङा बे कलेजावनो 1969 मायथाइयाव हारिमु आयदा लाना PU पास खालामो। 1971 मायथाइयाव BA नि सेथि खोन्दो पार्ट 1 खौ बे कलेजावनो उथ्रियो। बेनि उनाव फरायनायखौ माखासे सम दोनथ'दोंमोनब्लाबो फिन 1975 मायथाइयाव तेजपुर कलेजाव मुं थिसनना 1976 मायथाइयाव BA नि नैथि खोन्दो पार्ट 2 खौ उथ्रियो। लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि मावबाय थानाय समावनो मंगलदै टिचार ट्रेनिं कलेजनिफ्राय BT डिग्रीखौ लानो हायो। बड' ML आवबो बिथाङा सार्टेन साबजेक्ट हिसाबै BA थाखोखौ 1985 मायथाइयाव टंला कलेजनिफ्राय उथ्रिनो हादोंमोन। बेफोरनि अनगायैबो फोरोंगिरि महरै सोलोंथाइनि गुबुन गुबुन ट्रेनिंआव बाहागो लाहैनो खाबु मोनदोंमोन। नखरनि रांखान्थि हालोदा मोजां नङैलाय फरायबाय थानाय समावबो बिथाङा गुबुन गुबुन फरायसालियाव फोरोंगिरिनि हाबा मावबोदोंमोन। 1969 मायथाइयाव बोसोरसे समनि थाखाय 1 नं नलबारि गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि मावनायनि उनाव तेजपुर डन बस्क'आव 1970 मायथाइनिफ्राय 1974 मायथाइसिम बोसोरब्रै फोरोंगिरि मावदोंमोन। बिथाङा 1977 मायथाइनिफ्राय 2008 मायथाइसिम लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालियाव लोगो फोरोंगिरि महरै हाबा मावो। 2009 मायथाइयाव बे फरायसालिनिनो बानस' गाहाय फोरोंगिरि बिबान लायो। गोलाव सम फोरोंगिरि मावना 2011 मायथाइयाव बानस' गाहाय फोरोंगिरि बिबाननिफ्राय आजिरा लायो। आजिरा लानायनि उनावबो बिथाङा उदालगुरि जिल्लानि एकाडेमिक इन्सपेक्टर महरै 2012 मायथाइयाव BTC सरकारजों सायख'जायो। 2012 मायथाइनिफ्राय 2013 मायथाइसिम उदालगुरि जिल्लानि सानजा बाहागोआव थानाय फरायसालिफोरखौ बोसोरनैनि थाखाय नायदिंनो गोनां जायो। बेनि अनगायैबो 2012 मायथाइनिफ्राय 2017 मायथाइसिम उदालगुरि जिल्ला चाइल्ड वेलफेयार कमिटिनि सोद्रोमाबो 5 बोसोर मावदोंमोन। अमरेन्द्र स्वर्गियारिया नोलोबारि हालामाव जोनोम मोननाय उदालगुरि जिल्लानि सांग्रां आरो गोथार सानस्रिनि सासे हारि अनसुला आरो समाज सिबिसुला सुबुंमोन। सम मोनब्लानो हारि आरो समाजनि हाबा मावनो नागारामोन। 1968 मायथाइनि नोलोबारि हालामाव जानाय मंगलदै जिल्ला बर' साहित्य सभानि नैथि बोसोरारि जथुम्मायाव बानजाय आफादनि सोद्रोमा जाना मेलखौ खुंफुंनायाव बिथांनि थुनलाइयाव गिबि आगान। बै मेलनि उनावबो बिथाङा थुनलाइनि दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोननि उन संनायखौ नागाराखैमोन। बिथाङा 1976 मायथाइनिफ्राय 1992 मायथाइसिम गोलाव सम नोलोबारि प्राइमारि बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिबान बानस'दोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा 1974 मायथाइनिफ्राय 1977 मायथाइसिम मंगलदै जिल्ला बर' साहित्य सभानि सोद्रोमा, 1978 मायथाइनिफ्राय 1980 मायथाइसिम नांजाब नेहाथारि, 1980 मायथाइनिफ्राय 1983 मायथाइसिम बानस' नेहाथारि बिबान रुजुनबोदों। बै समावनो मंगलदै जिल्लाखौ गोदानै दरं जिल्ला बर' साहित्य सभा मुं दोननाय जायो। दरं जिल्ला साहित्य सभानि समावबो बिथाङा, बे मायथाइया गोरोन्थि जादों, 1993 लिरनाय दोङो, बियो 1981 मायथाइ जागोन, फोसाबना लागोन नोंथांमोना। जोंनि जिल्ला बे खारियावहा बेखौ मोननो हागोन, बर्डआवहा 1981 जागोन बेयो दे। 1981 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम गाहाय नेहाथारि आरो 1986 मायथाइनिफ्राय 1989 मायथाइसिम आफादगिरि बिबान लानांबोदों। आफादगिरि बिबान थानाय समावनो बिथाङा दरं जिल्ला बर' साहित्य सभानि जिउनां सोद्रोमाबो जायो। 1989 मायथाइयाव बड' अफिसियेल लेंगुवेज टार्मिनल'जि ट्रेन्सलेसन एन्ड प्रिपेरेसन कमिटिनि सोद्रोमा जाना एसामिस बिजाबनिफ्राय बर' रावाव बिजाब दानस्लायनाय हाबायाव बाहागो लाहैनो मोनदोंमोन। बिथाङा सेबानि खावलायनाय बादि बर' बिजोंनि 5 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम समाज बिगियान आयदानि फरा सोदांनाय हाबाखौ
सेबानि मावख'आव मावनायनि खाबु मोननो हादोंमोन। बिथाङा समाजारि बिथिङाव मेंनाय बानायखौ नेवसिनानै गावनि मावनायनि गेजेरजों ओनसोलाव बुंस' हायै बिहोमा होलांबाय। नोलोबारि हालामाव बिथाङा मावलांनाय बिदिन्थि दाबो गोबां दं। सेलिसबारि गुदि फरायसालिया बिथांनि नाजानायावनो गायसनजादोंमोन। बिहुराम बर' हिन्जावसा गेजेर आरो गोजौ फरायसालि सामलाय आफादनि गायसनगिरि आफादगिरि बिबान लाना फरायसालिखौ नांगौबादि जौगाहोदोंमोन। नोलोबारि हाथाइ खलायाव सनिबार हाथाइ आरो मोसौ बाजार फज'नायाव बिथांनिनो मैखोम आखाइ दंमोन। हारिनि दाङाबाजि अलखदावबो बिथाङा मैखोम बिफाव लादोंमोन। बिएलटि आरो एनडिएफबिनि गेजेराव बुथारलायनाय दाङाबाजिखौ फोजोबनो बै समनि बर' थुनलाइ आफादनि बानस' आफादगिरि रुंसारि दलेश्वर बर' बिथांखौ लोगो हमना मोननैबो आफादजों सावरायनो खावलायहैदोंमोन। बिथाङा खावलायहैनाल' जिरायना थायाखैमोन। बिथांनि नाजानायावनो मोनसे समाव गरायमारि फौराबारि गामियाव एनडिएफबिनि दैदेनगिरि डिआर नाब्ला बिथांजों सावरायनायनि खाबु लायो। जानो हागौ बर' माहारिनि गेजेराव गावजों गाव बुथारलायनाय गैया जालांनाया बै समनि अमरेन्द्र बिथांनि नाजानायनि मोनसे फिथाइ। बिथाङा उदालगुरिनि गाव थाग्रा न'निफ्राय नोलोबारि हालामनि मेल मिटिं एबा गावनि बिथा बोराइयाव थांनाय गासैयावबो गावनि साइकेल फिसाजोंनो हान्थियोमोन। थांनाय 3 अक्ट'बर खालिबो बिथाङा तेजपुराव थांनो बे साइकेलजोंनो दैफांसिम थांदों आरो फैफिननायावबो बेजोंनो फैदोंमोन। नाथाय खाफाल गाज्रि बेलासियाव न'आव फैबाय थानाय समाव खासिबारिनि बल गेलेग्रा फोथार खाथिनि सक फिसायाव मोसौ दुरुंजों देबोर नांना पाक्कायाव गोलैयो। खर'आव गाज्रि जोखोम जानायलाय जायगानि सिनायनाय सुबुंफोरा बिथांखौ बरनगाव हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो गुवाहाटी आयुर्वेदा हस्पिटालाव रेफार खालामदोंमोन। ओइदिनखालि मोनाबिलिनि 8 रिंगायाव गुदि थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनद बसुमतारिया फननि गेजेरजों खिन्थाहरदोंब्लाबो आं हस्पिटालसिम थांनो हायाखैमोन। बबेखानि मोसौ आरो साइकेलजों जाब्रबथाय जानायलाय आं एसेबां गोब्राब हालोद सानाखैमोन। अखानायै फुंनि 9 रिंगायाव सारनि न'आव थांना आं सुलाद लाहैब्लासो मिथिबाय जे जोबोद सिरियास बिथांखौ आइसिइउआवसो लाखिनांदों। सारनि न'आव दान्दिसेबो जिरायाब्लानो आं दैफांसिम रावना होनायसै। दैफाङाव गुदि थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमना गुवाहाटीयाव थांनायनि लाहार फाहार खालामनायसै। नाथाय नांगौबादि रांनि जगार जायैलाय अखानायै बुधबार खालिसो फुंनि 10 रिंगायाव गुवाहाटीनि आयुर्वेदा सुपार स्पेसियेलिटि हस्पिटालाव सौहैदोंमोन। सौहैमारनो माखासे फर्मेलिटिनि गेजेरजों आइसिइउआव हाबना सारनि थासारिखौ सुलाद लादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बिथाङा गोथाङैनो गोथै बायदि जेबो लोर-सोर गैयै बिसिनायाव गोग्लैसोना दंमोन। बे समाव इसोरखौ सुंग्रिनायनि अनगा जोंहा जेबो राहा गैयामोन। बेलासे 4 रिंगायाव हाथासि गोसोजों जों न' फारसे गिदिंबोफिननायसै। न'आव सफैनाबो जों मोजोमसे मिजिं लाना हर सान फनजों खबर लादोंमोन। नाथाय खाफाल गाज्रि अखानायै 6 अक्ट'बर बिस्तिबार खालि फुंनि 10 रिंगायाव आयुर्वेदा हस्पिटालावनो जोबथा हांबोना जोंनिफ्राय बिदाय लालाङो। बै सानखालिनो बिथांनि गोथै देहाखौ न'आव लाबोनाय जायो। खौरां मोननाय लोगो लोगोनो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा न'खराव थांना बिथांनि गोथै देहायाव बिबार बावफैयो। अखानायै बिथांनि गोथै देहाखौ लाना नोलोबारि हालामाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरि आरो ओनसोलनि सुबुंफोरखौ लाफाना बादागावनिफ्राय बालिगावसिम हानजा सुरनाय जायो। बिथांनि धोरोमखान्थि बादि मावनांगौ हाबाफारिखौ मावखांना बिथांनि बिसि मिरि माराकनि गोथै हाखरनि साखाथियावनो बिथांनि गोथै देहाखौ कबर होनाय जायो। बिथांनि अबथिरा जोंनिफ्राय आनज्रायलांनाया नोलोबारि हालामाव सुफुंख' हायै खहा जाबाय। नाथाय बिथांनि गोथार सानस्रिजों थुनलाइ आरो समाज सिबिनाय
मावथि आखुआ अराय सम बयजोंबो सिबिजागोन आरो थालांनाय इयुन जोलैखौ थुलुंगा होलांबाय थागोन। बिनि अनगायैबो धोरोम बिथिङावहा गिर्जायाव गोबां बिथांनि बिहोमा दङ। बेखौ बेवहा लिरगिरिया बेखौ बेवहा दैखांस्लाबनो हायासै। बिथाङा गिर्जा प्रार्थना खालामनो उदालगुरियाव थाबाबो उदालगुरिनिफ्राय साइकेलजों प्रत्येक बिनि देवबार सानावहा इसोरखौ खुलुमनायाव बाहागो लाफैयोमोन आरो गावनि जे सेकुलार इडुकेसननि फोरोंगिरिल' नङा, बिथाङा धोरोम आयदायावबो सानडे स्कुलावहा फोरोंगिरि बिबान लाबोदोंमोन।